हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों जोंहा इन्डियान रेलवेनिफ्राय 2 लाखनिबो बारा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ दै साननैसोनि उनावनो बे बाथ्राखौ जोंहा सोर बुंदों जोंहा भारतनि रेलवे मिनिस्टार अश्विनी वैष्णव बिथाङा बुंदों दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां जुदि इन्डियान रेलवेसनिफ्राय साननैसोनि उनावनो 2 लाखनिबो बारा साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय जुदि एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैयोबा नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय आं बेफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायखादो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो जोंहा दासान्दि नोंथांमोना गासिबो मिथिखादों जानांगौ मनसुन सिजन पार्लामेन्ट सिजन सोलिगासिनो दङ बेखौ गासिबो नोंथांमोना खबर मोनखादों जानांगौ दा बेहाय बिथांमोना बुंदों आरो 2 लाखनिबो बारा जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङनो इन्डियान रेलवेसआव दा बेफोरनि बागै आं दायो डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नायनो हागोन राज्य सभायाव बिथांमोना एन्सार होनांदों एबा रिटन रिप्लाइ बिथांमोना होनांदों आरो इन्डियान रेलवेसआव गासै 2,48,895 भेकेन्सि लांदां जानानै दङनो अल जनाव माने गासिबो जन नोंथांमोनाथ' मिथिगौ जानांगौ जोंहा रेलवेनि माखासे जन थायो जेरै नर्थ इस्ट फ्रन्टियार रिजन जोंहा बेहाय जन थायो बिनिफ्राय वेस्टार्न जन इस्ट जन बेफोरबायदि जोंहा माखासे जन थायो इन्डियान रेलवेसआव दा बेहाय जोंहा गासिबो जनखौ लानानै 2 लाखनिबो बारा 2,40,895 भेकेन्सि दङनो बेखौ बेहाय बुंदों आरो भेकेन्सिया मानिनो ग्रुप सिनिबो भेकेन्सि दङनो ग्रुप ए निबो भेकेन्सि दङ आरो ग्रुप बि निबो जोंहा बेहाय भेकेन्सि दङ होननानै बेहाय जोंहा रेलवे डिपार्टमेन्टआ राज्य सभायाव रिटन रिप्लाइआव बिथांमोना बुंदों आरो बेजों लोगोसेनो बेखौबो बिथांमोनहा बुंदों आरो मा साख्रिनि नामनि थाखाय भेकेन्सि थागोन भेकेन्सिया माने गोख्रैनो हगारगोन नोंथांमोना नायनो हागोन डिपार्टमेन्टआ बुंदों आरो बेहाय 2.4 लाख भेकेन्सिनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट थाबैनो बेहाय बिथांमोना रिलिज खालामना होगोन गावसिनि बे इन्डियान रेलवेज रिक्रुटमेन्टनि अफिसियेल वेबसाइटआव दा बेहाय मा भेकेन्सि थागोन बेखौबो खोन्थाहरबाय जेरै सेफ्टि स्टाफ बिनि भेकेन्सि थागोन बिनिफ्राय एसिस्टेन्ट स्टेशन मास्टार बेफोरबायदि भेकेन्सि थागोन नन टेक्निकल पपुलार केटेगरिस जेरै एनटिपिसिनि बेफोरबायदि टिकेट कालेक्टर बेफोरनि जोंहा भेकेन्सि थागोननो दा बेफोर साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानायनिफ्रायनो नाथायबा बेहाय जोंहा नन टेक्निकेलनि खोथाखौसो बुंबाय थादों नालाय जायफोर बिथांमोना ITI गैया अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जुदि टेक्निकेलनि भेकेन्सि फैयोबा मेट्रिक पासजों लोगोसे ITI थानाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन टेक्निकेल भेकेन्सिफोरखौ इन्डियान रेलवेनिखौ बिनिफ्राय नन टेक्निकेल बा मेट्रिक पासनिफ्रायनो गासिबो एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पासनिफ्रायनो माने नोङो ग्रेजुवेसनानो जा हायार सेकेन्डारियानो जा पोस्ट ग्रेजुवेसनानो जा गासिबो एप्लाइ खालामनो हागोन दै बेखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय दा बेहाय जोंहा एडभार्टाइजनि बागै बेहाय डिटेल्सबो खोन्थाहरखादों जेनेबा ग्रुप ए ग्रुप सि ग्रुप डि नि भेकेन्सिफोरा माबादि जायो बेहाय बेखौ खोन्थाहरदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नाथायबा बेखौनो बुंनाय जायो जोंहाथ' दा गासिबो जोङो खौरां मोनखाबाय थादों इन्डियान रेलवेआव 2 लाखनिबो बारा जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन होननानै जोङो खौरां मोनगासिनो दङ दाबो जोङो राज्य सभानिफ्रायबो दायो खौरांखौ जोङो मोननो हाबाय नाथायबा बिथांमोना बुंदों आरो थाबैनो एडभार्टाइजमेन्टखौ बिथांमोना रिलिज खालामगोन होननानै थाबैनो माने जायखिजाया बे मास नङाबा फैगोन मास जायखिजाया बे बोसोरावनो जोंहा इन्डियान रेलवेसनिफ्राय साख्रिया ओंखारना फैखागोनखा आं बेखौ बुंनो हायो 2 लाखनिबो बारा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङ दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं गुरै खावलायहरो दे जोंहा इन्डियान रेलवेसनिफ्रायथ' जोंहा भेकेन्सिया ओंखारना फैमारोबा अब्ला फैमारोब्ला नङा फैमारखागोनखा जोंहा इन्डियान रेलवेसनिफ्राय जोंहा जेहाय सेलेक्सन प्रसेसा माबायदि जागोन रिजनिंआथ' थाखागोन जोंहा सेलेक्सन प्रसेसआव क्वान थागोन रिटेन एग्जाम जायो बेखौ गासिबो नोंथांमोना मिथिखायो क्वान जागोन जेनेरेल नलेजनि बेहाय जोंहा कुइसन फैगोन बिनिफ्राय जोंहा माखासे साइन्सनिबो कुइसन फैगोन बेबायदि जोंहा माखासे सेलेक्सन प्रसेसा जायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रिफोरनि एग्जामफोरा दा बेनिखायनो आं गुरै खावलायहरखायो नोंथांमोना फरायखाबानो जाबाय खौरांखौ मोनखाबाय थादों जोंहा इन्डियान रेलवेसनिफ्राय साख्रिया ओंखारना फैगोन होननानै दा बेनिखायनो फरायखाबानो जाबाय साननैसोनि जोंहा भेकेन्सिया ओंखारना फैगोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना बे इन्डियान रेलवेसनि साख्रिनि बागैनो भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना नंखाय सानदों इन्डियान रेलवेसनिफ्राय 2 लाखनिबो बारा साख्रिनि भेकेन्सि फैनाय नङादां नोंथांमोना सानदोंबा इउटुबाव नङाबा गुगोलाव सार्च खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना खौरांखौ मोननो हागोन नंगौना नङा दा बेखिनियानोमोन नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय फुल एडभार्टाइजना फैयोबा आं भिडिअ लाबोबावगोन जाहाथे नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हायो साख्रिनि थाखाय दा बेखिनियानोमोन लोगोफोर गोजोन्थों